खुलुमबाय लोगोफोर आरोबाव फिन खनसे बरायहरनाय जाहैबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव दिनै फैदों आङो बियो आगा खान पैलेस होननाय बे जायगाया बेयाव महात्मा गान्धीखौ 2 बोसोरसिम महात्मा शाह आगा खाना जोबथेसालियाव जोबनानै दोननाय बायदि दोनदोंमोन आरो बेयाव और महात्मा शाह आगा खाना अल इंडिया मुस्लिम लीगनि सासे प्रेसिडेन्टमोन बै समाव महात्मा गान्धीया भारत छोड़ो आन्दोलननि माबानि थाखायनो बेखौ 2 बोसोरसिम माने जोबथेसालियाव दोननाय बायदि बे न'नि बिल्डिंआवनो दोनदोंमोन आरो दा बेनिफ्रायनो भारत छोड़ो आन्दोलननि सुरुवातआबो जादोंमोन महात्मा गान्धीनि ओमफ्राय बे बिल्डिंआ बिराद हिस्टरिकेल बिल्डिं आरो दा बेयाव गोबां मानसिफ्रा बायरानिफ्रायबो बेरायनो फैयो मानो होनोब्ला बियो महात्मा गान्धीजों मोनसे कानेक्सन थानाय हिस्टरि हिसाबै बेखौ मिथिनाय जायो आरो बेनि सिङाव माखासे महात्मा गान्धीनि गानग्रा जोमग्रा ओमफ्राय बै समाव बियो मा बाहायोमोन माबायदि माने भारत छोड़ो आन्दोलनखौ सुरुवात खालामामोन आरो बेयाव जाबोनाय माखासे जाथायफोरनि गासिबो बेयाव माबाखौ मोनजोबगोन आरो नों बेयाव जायखिया नायदो नैबे फ्रन्ट साइड आरो बे ओरैजाय फ्रन्ट साइड बियो दा जेराव आं दा गसंनानै भिडिअ बानायगासिनो दं नै ओरैजाय नायदो ओमफ्राय एसे गोजाननिफ्राय थांनानै देखायनोसै आं नोंसोरनो जेसेबां गोजाननिफ्राय थांगोन एसेबां मोजां नुगोन आरो बेहाय बिफां लाइफां दंजोबो गासिबो सारो तरफ ओमफ्राय ओरैबो लामा दं बैहाय मेन रड ओमफ्राय ओरैजायबो एन्ट्रेन्स गेटआ ओरैथिंबो ओमफ्राय दा नै बियो बांद्राय मोजां नुवाखै दा दस्रा साइडथिंबो देखायहैसिगोन आं नोंसोरनो नायदो माबायदि नुयो साइडजों ओरैजाय बिफां लाइफांजों ओमफ्राय बे बिलाइफोरजों बिराद समायना नुयो एकदम बेलाय बिराद मोजां नुबाय बेनोसै सिंनि ओमफ्राय दसे थानानै नोंसोरनि सिंनि माबाफोरखौ देखायनोसै आं मा मा दङ बाहाय नायबानो जाबाय ओरैबायदि मोजांखा आरो बिल्डिंआ नायबाय थाथावथार एकदम दा नोंसोरबो फैनो हागोन बियो पुनानि एयारपर्टनिफ्राय मात्र 3 किल'मिटार गोजानाव दङ मेन रडनि साइडआवनो आरो जेब्ला नोंसोर हाबफैगोन बेहाय अनलाइन टिकेटबो खालामनो हायो ओरैनो पार हेड 20 थाखा लायो आरो बेहाय माबा एन्ट्रि खालामनो थाखाय बिराद मोजां जायगा शान्तिथार नायलांबाय थादो दे होमबा नै आं दा सिङाव हाबलांसै मेन गेटनि बे ओरै बारेन्दा नैबेलाय मेन ओरैजाय मोखांथिंजायनि न'खौ नायदो दे माबायदि नैबे ओरैजाय थांबाय लामा बेबो ओरैजायबो लामा ओंखारहैग्रा बेबायदिनो आरो दा सिङाव नैबेयावबो गिदिर गिदिर दंफांनि एकदम खुन्थियाफ्रा नै थाजा एकदम दाबो आरो सिङाव हाबलांसै आङो नैबेथिं सिङाव गाखोलांसै ओरैजाय खुलियाखै दा मै मोखांथिं आं देखायगोन नोंसिनो नैबेथिं हाबफैनानै सबसे आवगायाव आं नोंसिनो बेनि बायराथिंजाय बारेन्दाखौ देखायगारसै नै नायदो माबायदि समायना एकदम मेन गेटनिफ्राय हाबनानै नै ओरै आखिथिं फैबाय नैथिं फ्रन्ट साइड एकदम फ्रन्ट साइड एरिया ओरै गार्डेन दंजोबो बिराद समायना क्लिनथार एकदम ओरैबायदि समायना आवगायथिंबो नायदो दा नै बाहाय सिङाव फार्स्ट आं रुमाव हाबफैबाय आगदाथिंजाय बे रुम सिङाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर नुनो मोनगोन बिराद गिदिर गिदिर पस्टारफोर होनाय बे महात्मा गान्धीनि ओमफ्राय बे पस्टारनि गेजेरावनो लिरनाय दङ कि महात्मा गान्धीया बै समाव भारत छोड़ो आन्दोलन खालामनाय समाव माबे माबा बाथ्राफोरखौ लानानै बुंनायमोन आरो माबेफोरखौ गभर्नमेन्टजों लानानै बिसोरो प्रटेस्ट खालामनाय बा ओंखारनाय बेफोर बुस्थुफोरखौ गासिबो लिरजोबनाय दं आरो नोंबो थाङोब्ला जायखिजाया थांनानै नोङो बेयाव आरामसे लासै लासै फरायजोबनो हागोन आरो मोनथिनो हागोन आरो बे सिङावनो महात्मा गान्धीनि मोनसे स्टेचु बानायनाय दङ बिराद मोजांनो सेम असे बायदि नुखायो आरोना नैबेखौ होनदों आं दा ओमफ्राय बेयाव स्टेचुनि आवगायाव माइकजों गोदो माइक ना जाय रेडिअ'जों रायलायनाय बेफोरबायदि दा बे रायलायनाय बायदि स्टाइलाव दोनदों आरो बेखौ स्टेचुखौ बहुद बरिया शान्ति एकदम शान्तिथार सिङाव
नैबे सेकेंड रूमखौ नायदो नै नै बेहाय गान्धीजिया नै गथ'खौ सोरखौबा बोनाय बायदि नै स्टेचु खालामनाय बायदि बेयाव महात्मा गान्धीनि गासैबो मुभमेन्ट भारत छोड़ो आन्दलननि जायफोरखौ सुरुवात खालामदोंमोन बेफोरनि गासैबो जारिमिनखौ बे पस्टाराव लिरनानै होजोबदों बेनि काहानिफोरखौ गासैबो बेयाव नुजोबगोन आरो बायहेरायाव ओंखारबोफिनबाय आङो दा ओरै सिंथिं आवगैथिं नायनायसै मा दङ बेयाव आरोबाव नै बिसोरनो जोंनि भारतनि क्रान्तिकारि खालामग्राफ्रा माबायदि नायदो बै समाव रेडिअ'जों रायज्लायनाय माबाखौ खोनासंनो हागोन अरिजिनेल एकदम नैबेनो रायज्लायदों दा गोदोनि बिसोर जेब्ला भारत छोड़ो आन्दलननि माबा बानायदोंमोन ना बै समाव रेकर्ड खालामनानै दोननाय रेडिअ'आबो दाबो दं नैबे ओरैबायदि फुराना बुस्थुफोर नै बेहाय बापुजि एकदम सान्थि सिरि जिरायनानै दंथारो नै बापुजिया फरायगासिनो नैबेनि साटका सि दाग्राया नैबे माबायदि सि दाग्राखौ दाबो नै माबायदि बानायनानै दोनदों बेनियाव नैबे रुम सिङाव थांनो मोना ओमफ्राय बन्द खालामनानै दोनो थांनो मोननायाथ' मोनो खोमा बेहाय गोदो समाव महात्मा गान्धीया मा इस्तेमाल खालामोमोन मा लेखा फरायोमोन माबे सियाराव जिरायोमोन बे गासिबो बे सिङाव दंजोबो नै बियो बेफोर सियारफ्रा नायदो नैबे फुल बै फट' माबा माबि लागायनानै दोननाय दं नैबेनि माबाफोरनि थार्मस सामुस खुरै काप बेफोरखौनो इस्तेमाल खालामोमोन जाहैबाय बियो दा बेयाव लागायनानै दोननाय दङ हाबनो मोनथ'आखिसै नैबेयावबो दङ नैबेखौनो महात्मा गान्धी गाननाय जुथा सेन्देला नैबेनोमोन नै मोजाङै नायदो नैबेफोर गासिबो बेयाव लिरनायबो दं नैबे सिङाव ओरैबायदि बेबायदि डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो नै बिनि खोरोमफोर गानग्रा बुस्थुफोर गासिबो महात्मा गान्धीनि आरो बिनि बिसि कस्तुरबाई गान्धीनि माबा फट'बो दं बाहाय नैबेलाय एक्चुअलि बे बिल्डिंखौ बै समाव महात्मा शाह आगा खाना माने बे एरियानि थागिबिफोरनि थाखाय फाइनेन्सियेल सापर्टनि थाखाय बे बिल्डिं बा बे सेन्टारखौ बानायनाय जादोंमोन उनावहाय महात्मा गान्धीखौ माखासे एक्टिभिटिनि थाखाय बेयाव बै समाव बेखौ बियो कैदी खालामनानै बेयाव दोननाय जादों गोबां एथ'ग्राम हाजार बोसोरनि सिगां बानायनाय बे न'आ दिनैबो बिराद मोजाङैनो दं आरो बिराद साफा मोजाङै मानोना आरो थानांगौबो मानो होनोब्ला जोंनि महात्मा गान्धी बिफाया माने जोंनि हादरनि थाखाय सासे बिराद गिदिर मानसि दा बेफोरनि थाखाय जायफोरखौ बानायनानै दोनदों बियो जोबोद मोजां आरो बयबो नायनानैबो फैयो एकदम खाथिथाराव देखायथारबाय आं नोंसिनो नै काफि गिदिरानो एकदमबारे नैबे समाधि माने थैनाय
बेखौ फबनानै दोननाय जायगायाव थांगोन आं नैबेहाय माने महात्मा गान्धीखौ बेयाव फबाखैमोन बिनि बुरि बिसिखौ दोनोमोन आरो माबा कस्तुरबा देबिया कस्तुरबा देबि गान्धीनि समाधिया नैबेहाय नैबे एरियायाव फुरा इथाजों माबा कालार लागायलाजोबलै नैबेरजायनो नो समाधि किधर अच्छा नैबेलाय बेनोमोन नैबेहायनो बेयाव सानै मानसिनि समाधि दंमोन बेहाय नैबे जाहैबाय महादेव हरिभाई देसाईनि नैबे मोनसे नैबे कस्तुरबा एक्चुअली नैबे महात्मा गान्धीनि समाधिया दिल्लीयावसोमोन बेयावबो माखासे बिसोर माबा दोनफैदों खोमा नैबेहाय बेयावबो महात्मा गान्धीनि माबा दङ बे एरियायानो आरोना बाखि दा दिनै टुरिस्ट बेरायग्राफोर बिराद खम फैदों दा आं थांफिनसै आरोना जायगाया फिसासो बारा गिदिर नङा थेवबाबो बेरायनो फैबाय बिराद फेमास जायगा बेफोर माने जोंनि इन्डियायाव पुना महाराष्ट्रफोर बायदि जायगायाव फैयोबा गोबां फेमास जायगा आरो बेयो दा बेयाव गोबां मानसिफोर फैयो माने मोजांबो आरो नायनो थाखाय दा नोंसिनो देखायबाय माबायदि मोनखो नोंथांमोना नायनानै कमेन्ट्सखौ होबानो जाबाय आरो माब्लाबाफोर फैबा नोंसोरबो बेरायफैनो हागोन बेवहायनो बिराद मोजां सान्ति जायगा दा भिडिअआ एसेनोसै बाय बाय